खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय दाय गैयै सासे बर' सुबुंखौ आसाम पुलिसा बुनायनि अजद। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनानि सिङाव थानाय गोजोनफुरि गामिनि थागिबि मुस्रि दिलीप बसुमतारीखौ दादगिरि हाथिसार पुलिस आउटपस्टनि पुलिसफोरा 19 डिसेम्बर रबिबारखालि हरनि 11:30 समाव गाज्रि रोखोमै बुनायनि हेंथायै अजद दैखांदों। बुजाग्रा दिलीप बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव गावखौ दाय गैयाजासे इनायै बुनायनि सायाव आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन होन्नाबो बुंथिबावो। दोखो बुजानानै जोखोम जानाय दिलीप बसुमतारीखौ देहा फाहामथायनि थाखाय दासिमाव बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होन्ना मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ चिरां जिल्ला काजलगावनि जोहोलाव सुम्ब्ला बसुमतारी देहा फाहामसालियाव प्रमद बर'आ हरखाब दावबायदों। BTRनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा मैया हरखाबै गिबि खेबनि थाखाय चिरांनि काजलगावआव थानाय जोहोलाव सुम्ब्ला बसुमतारी देहा फाहामसालियाव नायबिजिरफैदों। नायबिजिरफैनाय समाव गाहाय मावफुंगिरिया देहा फाहामसालिनि देहा फाहामग्रा माखासे खथाफोरखौ ताला मारिनानै दोननाय थासारियाव नुनो मोन्दों। लोगोसेनो गाहाय मावफुंगिरि बिथाङा देहा फाहामसालियाव थानाय बेरामिफोर आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरजों गुवारै देहा फाहामसालिनि जेंनाफोरनि सायाव सावरायो। थामथियाव दङ बिस्वजित दैमारिया बुंदों हाग्रामा महिलारिनि गोजौ बिजिरसालियाव पेटिशन होनाया जेबो गोहोम गोग्लैया। थांनाय बावैसो सान सिगां BPF नागारनानै BJP दोलोआव हाबफैनाय रायजो सभानि बारग' MP बिस्वजित दैमारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि BPF दोलोआ थांनाय बिसायख'थियाव मोन 17 बियाबाव बिजाथि देरहासारदोंमोनब्लाबो BTCआव सरकार दाफुंनो हायाखै। गुबुन फारसेथिं UPPL आरो BJP लोगोसे GSPआ खौसेयै BTCआव सरकार दानो हादों। बिनि सायाव हाग्रामा महिलारिया गोजौ बिजिरसालियाव पेटिशन होनाया जेबो गोहोम गोग्लैया होनना रोखा फोरमायो। ब्रैथियाव दङ जौसिन बिजिरसालिनि चिफ जास्टिसआ काजिरङायाव दावबायफैदों। हादरनि जौसिन बिजिरसालिनि चिफ जास्टिसआ साननैनि हाबाफारि लानानै आसाम दावबायफैदों। फुंबिलि समाव काजिरङा माहारियारि हाग्रामायाव नुजाथिफैदों गाहाय बिजिरगिरि शरद अरविन्द बबता। थांनाय 19 डिसेम्बर रबिबारखालि काजिरङानि गेलेकियाव एयारफर्सनि गंसे स्पेशल हेलिकप्टारजों फैदोंमोन गाहाय बिजिरगिरि बिथाङा। बिथांखौ सफैनाय लोगो लोगो गलाघाट जिल्ला खुंथाय आरो माहारियारि हाग्रामानि मावख'गिरिफोरा बरायदोंमोन। बाथियाव दङ बाक्सा जिल्ला काराटे-डु एस'सिएशननि दाबि। बाक्सा जिल्ला काराटे-डु एस'सिएशनआ तामुलपुराव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों BTRआव प्रमद बर' दैदेननाय UPPL गोदान सरकारखौ बरायदों। बाक्सा जिल्ला काराटे-डु एस'सिएशननि गाहाय नेहाथारि निरेन रामसारिया अजद दैखांनानै फोरमायो दि थांनाय 17 बोसोर BTCआव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोनि सरकारा BTC हालामनि गेलेगिरिफोरनि थाखाय नांगौ बायदि मदद आरो हेफाजाब खालामनायखौ नुनो मोनाखैसै। बेनिखायनो फैबाय थानाय समफोराव प्रमद बर'नि UPPL सरकारा BTR हालामनि गेलेगिरिफोरनि थाखाय सरकारनि मदद आरो हेफाजाब होनानै बड'लेण्ड हालामनिफ्रायबो नेशनेल आरो इन्टारनेशनेल थाखोनि गेलेगिरि सोरजिनायनि थाखाय खामानि मावगोनखौ मिजिंथिदों। दानिया बोथोरनि खौरां। उदालगुरि जिल्लायाव 24 डिग्री सेल्सियास। क'क्राझार जिल्लायाव 25 डिग्री सेल्सियास। बाक्सा जिल्लायाव 24 डिग्री सेल्सियास। चिरां जिल्लायाव 25 डिग्री सेल्सियास। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।